गावसोर बेराय मोनदों बिरादनो एखेबारे बेखौ फेसबुकाव होलायबावो इउटुबाव हगारलायबावो एखेबारे निउसाव हगारलायबावो लासिं सिं एखेबारे मा मोनखो बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट मोनबाय नामा बेरायनानै बे थाखा सोरनि बोले পাহৰি যাওঁ অসমত থকা মানুহখিনি আজি বাংগালোৰ হায়দৰাবাদ আপুনি যাব নোৱাৰে গামোচা এখন লৈ যাওক গোটেই ৰাস্তায় ৰাস্তায় আপোনাক মাতিব खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखिब्ल इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय स' रायजोफोर दिनैबो आङो नोंसोरजों सावरायलायनो थाखाय माखासे भिडिअसफोरखौ लानानै फैबावबाय दिनैनि गिबिसिनथार भिडिअआव जोङो नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि भिडिअखौ लानानैनो फंनैसो बाथ्रा सावरायलायनाय जागोन गिबियाव बिथाङा मा बुंदों बेखौ खोनासंग्रोनानै लाग्रोब्लानो जाबाय नैथियावहाय जोङो मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ मा बाथ्रा बुंदों ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुगासिनो दंखायो बिनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन जोङो बिपिएफनि सीएम खौ लानानैनो बाथ्राफोरखौ सावरायलायनाय जागोन नैबे सावगारिखौ नोंथांमोना नुखाबाय थांनाय काउन्सिल इलेक्शननि सिगां बिथांमोना थाइलेन्डआवहाय बेरायहैदोंमोन आरो नैबावैसो माखासे सम सिगां माखासे बोराय मानसिफ्रा बिपिएफ पार्टीनि जायफ्रा गर गर थाफाग्रा मानसिफोर बिसोरो माखासे देशआवहाय बेरायहैनाय जोङो नुनो मोनदों साइबेरिया रासिया बायदियावहाय बिनि सायावबो हयथ' बिथाङा माखासे बाथ्राखौहाय नोजोर होनानै बुंदों जानो हागौ दानिया बे समाव खोनासंग्रोदो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंदों অসমত যদি অসমীয়া বিহাৰী অসমীয়া বঙালী এই কাজিয়াবিলাক যদি আমি কৰি থাকো তেতিয়ালে আমি আকৌ আন্দোলনৰ দিনলৈকে উভতি যাম এজন ক্ৰিমিনেল হিন্দীভাষী হ'ব পাৰে কিন্তু তেওঁতো হিন্দীভাষী কমিউনিটিটোক ৰিপ্ৰেজেন্ট নকৰে এজন অসমীয়া ল'ৰা এজন কোনোবা কাৰণত ধৰ্ষণৰ গোচৰত পৰিব পাৰে সেইবুলি যদি গোটেই অসমীয়া কোনোবাই ৰেপিছ বুলি কয় আমি মানিম নেকি সেইকাৰণে যেটো অসমত এজন বিহাৰী অসমীয়াৰ কাজিয়া লাগিলে গোটেই বিহাৰী জাতিটোক টানি আনা অসমীয়া জাতিটোক টানি আনা এটোতো কোনো কাৰণে সমৰ্থনযোগ্য নহয় তেওঁ যদি মিটিং কৰি যে মই সকলো বিহাৰী ৰাইজৰ হৈ এই কাজিয়াখন কৰিছো তেতিয়া বেলেগ কথা কোনোবা এজনৰ উপাধিটো তিৱাৰী হলে তেওঁ গোটেই হিন্দীভাষী মানুহৰ প্ৰতিনিধি বুলি কেনেকৈ গম পোৱা যায় এইবিলাক কৰিলে কি হ'ব আমাৰ আজি আপোনালোকে এটো জানি ল'ব যে অসমত যিমান হিন্দীভাষী থাকে তাতকৈ বেছি অসমীয়া ল'ৰা বাহিৰত থাকে এই কথাবিলাক আমাৰ অসমৰ সাংবাদিকসকলে আপোনালোকেও এইবিলাক লিখালিখি কৰে যদি ভাৰতৰ মানুহে কয় যে আপোনালোকৰ 25 লাখ মানুহ ঘূৰাই লওক 25 লাখতকৈ বেছি অসমীয়া আজি অসমৰ বাহিৰত আছে এই কথাবোৰ আমি পাহৰি যাওঁ অসমত থকা মানুহখিনি আজি বাংগালোৰ হায়দৰাবাদ আপুনি যাব নোৱাৰে গামোচা এখন লৈ যাওক গোটেই ৰাস্তায় ৰাস্তায় আপোনাক মাতিব গতিকে এই বস্তুটো ঠিক বস্তু নহয় কোনোবা যদি বিহাৰী সংগঠন এটাই বা হিন্দীভাষী সংগঠন এটাই প্ৰস্তাৱ লৈ আমাক আক্ৰমণ কৰে তেতিয়া বুজি পালো দুজন ক্ৰিমিনেলৰ কাজিয়াটো অসমীয়া বিহাৰী কেনেকৈ হ'ব পাৰে তেতিয়া অসমীয়া কাজিয়া গিলা আমি কি বুলি কম তেতিয়া কম এটো কলিতা আৰু বামুণৰ ফাইট যদি দুজন কলিতা আৰু বামুণ হয় কালি যদি দুজন মিচিং আৰু ৰাভা হয় আমি কম মিচিং ৰাভাৰ ফাইট এইটোতো বহুত সৰু ৰাস্তাত আৰু এইবিলাকত আটাইতকৈ বেছি চলাই কোনে চলাই रायजोफोर लिडारफ्रा सीएमफ्रा बहुत बेंकनि थाखाय जायखिजाया प्रब्लेमानो जायाथों मानो बेखौहाय बजबनानै लाखागोनखा आरो बिथांमोननो नांगौ मात्र गाद्दि नाथाय रायजो राजाफ्रा मा नासय जादों मा अबस्था जादों बेखौहाय बिथांमोना नोजोर होआ एकमात्र बिथांमोना मानो सियाराव जिरायनो मोनब्लानो जाबाय दिनै फारसेथिं जोङो बुंनो थाङोब्ला आसामावहाय बबे सासे बिहारिया आसामिस गबेक होननानै बुंदों बेखौबो हमनो हाथ'नाय जायाखै आरो नुवाखैबो ससियेल मिडियायावबो नाथाय बुंदोंना बुङाखै बेखौबो मोनथिया किन्तु कार्बि आलंआवब्ला कार्बि चाइनिस गबेक होननायनि फोरमानखौहाय जोङो बयबो मिथिगौ बेखौ नुखादोंखा नाथाय आसामावहाय बेबायदि बुंदोंना बुङाखै बेखौ मोनथिला रायजोफोर नाथाय दिनै जे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों बे बाथ्राया सैथोआनोखा मानोना सिटियावहाय जुदि डेभेलप खालामनांगौब्ला गुबुन गुबुन जातिफोरखौबो नांगौ जायो नाथाय बे नङा कि
गुबुन स्टेटनिफ्राय फैनानै गुबुन स्टेटआव फैनानै हा दखल खालामनो नाजानाय बेफोरो मोजां नङा फारसेथिं जों बुंनो थाङोब्ला सारा स्टेटआवनो जोङो नुनो मोनदों बिहारिफ्रा खेस्रा जाथि मिथिबाय दा रायजोफोर गाज्रिखा आरो जेरावबो खेस्रा दिन्थिखायो जेरावबो सैजाखाया मिथिबाय दा नाथाय जोंनि आसामाव थांनानै बिसोरो हा आवग्रिनो नागिरो बेयो गोरोन्थि नैथियाव मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ मा बुंदों खोनासंदो दाना माने खामानि सेग्रा ओंखारलायबावो दानिया दा दिनै बे खयजन बे शिबजों थाफाग्रानो खामानि सेयो होननानै जों बुंगासिनो दं दा बे शिबजों थाफानो खामानि सेग्रा माबोरै ओमफ्राय खमथा मोनखो बिसोरो सोर खमथा दं बिसोरलाय दा शिबजों थाफानानै खामानि सेग्रा बे शिबखौ मान सनमान बारायनाय जादों ना मान सनमानखौ फायनाय जादों फालाय दायो सोर सोर खामानि सेग्रा नामखौ जों मिथिगौ आं बेखौ उनाव बुंजोबगोन गासिबो डिटेल बुंलांजोबगोन आं गावजों गावबो पार्टि मानसिनि खामानिखौ सियो इउपिपिएलनि जाय मानसिया इउपिपिएल नङा बेखौ इउपिपिएलनिसो बे होननानै खामानि सेनानै लायो आरोखि बेबायदि दा इउपिपिएलआ जाबाय जेनेबा हमना ला इउपिपिएलआ मा खामानि मोननाङा नामा इउपिपिएलआ मानो खामानि मोननाङा मोनथों मावलायथों बयबो दिनै नों एथ' गिदिर जुदि बयखौ आं हांख्रायनानै भट होबायब्ला दिनै भट होखांनाय देरहानायनि उनाव इउपिपिएलआ खामानि मोननाङा होनबा बे जागोन अब्ला नोंसोरनो भट होदो एबार गासिबो बे साथाम साब्रै बेजों जाय थाफाग्रा फिसा ग्रुप दंनो शिबजों थाफाग्रा माखासे मानसि ग्रुप दं बे ग्रुपआनो खालामबाय थायो दा अब्ला बिसोरनो भट होदों एबार नै पार्टिनि वार्कार होननानै पार्टि मावग्रा होननाय बे इउथफोरनो सोरबा इउथ दं बिसोरनो गारि घरा हरनाय मबाइल बेरायनो हरनाय ओरैजों बेरायनाय आरो सोरबा माने आफादफोर दङ बाहेरायाव फरेनाव बेरायनो थानाय गिलु बालु खौथि थाखानि माने माबा जानाय ट्रेभेल बे जोंसो दुखु मोना बिदिखौ जों मानि थाखाय संग्राम खालामामोन जोंहा अब्ला सेल्फ रेसपन्सिबिलिटिया दंमारो नामा बे थाखायनो जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय बिटिसिनो हरनाय बिटिसिनो हरदों गोरिब गुन्द्राखौ सेवा खालामनो थाखाय गोरिब गुन्द्राखौ नायनो गोरिब गुन्द्राखौ अननो थाखाय दा बेफोरो होआब्लानो जों जुदि बेरायनो जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला बे एखे मोजां जादों जाथिया देरसिन जोङो बे सोरबा साफा सानै मानसिया देरसिन नङा मानोना एथ' भिक्टिम जानाय मानसिखौ जों दाबो खबर लायाखै जों खबर लायाखै दिनै सुजित नार्जारिया थैनानै थांबाय मुंख्लं जालांबाय अन्थाइजों फोथार जाबाय बे टाउननि खाथिथार बिनि न'आव बायहंजिखौ नुवाखै दा बिनि न'खौ जुदि बानायना होयोमोनब्ला बिटिसि मोननाय उनावबो जों मन्थ्रि थाबाय एमपि थाबाय बेखौ खि बानाय हायामोन न'आव खि मोजां लुनो हायामोन मानो बानाय हादिया बेनो आरोखि जोंनाव सेन्स अफ रेसपन्सिबिलिटिस जोंनाव गैलायलाया एमपि जानो नागिरदों सोरबा एमएलए जानो नागिरदों सोरबा मन्थ्रि जानो नागिरदों सोरबा इएम जानो नागिरदों बे नांलाय खमलाय जादों ओरै बारलाय खिन्थु जाथि सिबिनायनि मोनसे स्पिरिट थानांगोन बे स्पिरिटआ जोंनाव गैया जादों आं बेखौ माने सानो आरोखि दिनै ओरै साजायै जों मोखां होबानो जों बे 12 बुमखानि बाथ्राखौ गोसाङो 12 बुमखाया दिनै 10 जन आइजोफ्रा जिनारि खालामजाबाय रेप जाबाय दिनै बिसोरनो माबा मोनसे जों होनो हादों जोंथ' जेबो होनो हायाखै सब्ला भिडिअखौ ससे खोनाबाय दा रायजोफोर भिडिअआथ' गोलावमोन आं बारा होनाय जायाखिसै मानोना ससियेल मिडियायाव जों बयबो खोनाखाबाय दा बुंगोन ना आंसो दिनै आङो मिस्टार मेम'रेन्डाम आयंनि सायावहाय बेखौनो बुंनो सानबाय बिथाङा माखौ लानानै एसेबां हरखाब बिपिएफ पार्टिनि सायावहाय हेंथा बाथ्रा बुंग्रा जाखो रायजोफोर थांनाय काउन्सिल इलेक्शननि सिगां एमएलए इलेक्शननि सिगां बिथांमोना ओरैबायदि गोदै बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौहाय आन्दाय होजोबदों भलन्टियार्स फर्सनिफ्राय ट्राइबेल सुरक्षा मन्चनिफ्राय रायजो राजा नोंथांमोन एपिबि पार्टिनिफ्राय बनसु पार्टिनिफ्राय बिथांमोना गासैबो आन्दाय होजोबदों नाथाय दिनै हरखाबै माब्रै मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ बिपिएफ पार्टिनि सायावहाय खेंसालिया नोजोर होनाय जोङो नुनो मोनखो आन्दाजावहाय बिथाङा जेबो सान्स होजायाखै जानो हागौ जेबो सुबिदा मोनाखै जानो हागौ बेनि थाखायनो बिथाङा दिनैहाय बिपिएफ पार्टिखौहाय सोंखारिनो हमबाय नामा होननानै आं सानदों रायजोफोर आरो बिथांमोना गोजौआव नोंथांमोना नुखादोंना बेथ' बाथ्राया सैथोखा बिथांमोना काउन्सिल इलेक्शन जानायनि सिगां बिथांमोना बाहेरा देशआवहाय बेरायनो थांदों नाथाय बे फैसाया बिपिएफ पार्टिनि सीएम होनायनि फैसाखा गुबुन नङा रायजोफोर बिथांमोना अलरेडि मिथिखागौ आरो बिथांमोना अलरेडि बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनायनि थाखाय होख्रावनानै होनायनि थाखायनो बिसोरो फैसाखौ मोनखादोंखा दा बिनि थाखायनो बिसोरो थांदों बिपिएफनि सीएमआ थांनो थाखाय बिसोरनोहाय सुबिदा होदों थांदों बेरायहैदों दा बेखौ नुनानै
मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ अर जोंब्लावबाय रायजोफोर रागा जोंबाय बेल' नङा कास्टम बिक्रम प्रहलादमोनल' नङा आरो माखासे दंबावो बोरायसा बैसोनि मानसिफोर रासियायाव बेरायहैदों बिसोरखौ नुनानैबो हयथ' बे मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ एसे गोसोआवहाय दुखु मोनदों जानो हागौ मानोना बिसोरो बेरायहैबाय नाथाय मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ थांनो हायाखिसै बेरायहैनो हायाखिसै खिजाने मानो सुबिदा होजायाखिसै खोमा बिनि थाखायनो बिथाङा थालांबाय आरो बेनिखायनो रागा जोंदोंबो जानो हागौ नाथाय बाथ्राया रायजो राजा नोंथांमोन मिस्टार मेम'रेन्डाम आयंमोना जेसेबांखि गोदै बाथ्रा बुङा मानो जोंनि बर' जाथिफोरखौहाय बिसोरो अर सावग्लुंनानै होग्रा साफा लिडार दै नोंथांमोना गोसोआव लाब्लानो जाबाय नङाब्ला गोजावगोन बर' जाथिया बिथांनि बुंनाय बायदि जुदि फल' खालामोब्ला जुदि बिथांजों खारफायोब्ला अब्ला बर' हारिया दिन्दांदां जागोन मिथिबाय मोजां गाज्रि सायख'नो रोङा बिसोरो मिथिबाय दा मोजां गाज्रि सायख'नो रोङिनि थाखायनो जोंनि बर'फ्रा दिनैहाय अलखदाव गोग्लैनो थांफिनगासिनो दङ बे समावहाय रायजोफोर नोंथांमोना बयबो मिथिखागौ BPFनि CMनि थाखायनो बेफोरो जानो मोनदों आरो फारसेथिं जों खोनादों मेम'रेन्डाम आयंनि खुगानिफ्रायनो BPF पार्टियावहाय खामानि सायख'नानै होग्रा ओंखारबाय खामानि सेनानै लाग्रा ओंखारबाय अब्ला नायदो माबायदि अबस्था जानो थांगासिनो दङ फैबाय थानाय काउन्सिल इलेक्सनाव जुदि BPF पार्टिया हमथानानै लाखिनो रोङाब्ला BPFआबो जोब्बाय UPPLआबो जोब्बाय होननानैसो जोङो साननांसिगोन रायजोफोर दा बेखायनो UPPL पार्टिया जेसेबां हायो एसेबां गोख्रों नाजाफिननाया मोजां आरो जुदि भारत सरकार आसाम सरकारा बिटिआर एकर्डखौहाय थारैनो मावफुंनानै होआब्ला अब्ला जोङो बड'लेण्ड सोमावसारफिननाया मोजां मिथिबाय दा रायजोफोर बेखौ नोंथांमोनाबो साननानै लाब्लानो जाबाय अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि